बेखौथ' गैया मोनगोनल' होनो दाबो खेनसेबो गैया मोनाखै दावथियाव नोंसोर थाङानदां थाङो लेंहरबानो थाङो क'क्राझार गोजान नै दाख्लैबो थांदों आरो लाइमुथियावथ' फैग्राफ्राबो थाङो जों ग्रुपैनो सासेबो दस्रानि ग्रुपआ फैयाबाबो जों थांसै लामा सामा जों जाजानो लुबैदों स्कुल जाजानो लुबैदों आरो जेरावखि थाङा जोङो हान्था मेला खालामनो थाखाय जों मोजां नांगौ आरो स्कुल फरायनो थाखाय मोजां नांगौमोन आरो जोंनि बे सेल्फ हेल्प ग्रुपआ दासिमबो जोङो 75,000 फैसाबो मोनाखै जोंखौ मोनबा एसे अननानै सारमोनहा मोजां खालामहरबा हामगौमोन आरो अनहरबा हामगौमोन सारमोनहा 20,000 स्कुल हाबनाय दं मानाय दं बिराद खस्थ' जायो हान्था मेरला थांग्रा दङ दैयावबो खस्थ' मोनो दालां जोङो थाबायदोंमोन बे लामाखौ ओमफ्राय दाबो खालामना होआखै सारमोनहा बे हाब्रुबारि ओरै 1 नं लाइजौगुरि लामाखौ जों बानायदोंमोन आरोखि थाबायदोंमोन जोङो बे गामियाव रनजित बसुमतारिया मालाबा फैफेरदों नामा फैयाखै जोंनि गामियाव इलेक्सन समाव मालाबा फैदों इलेक्सनाव खेबसे बेरायदों खनसेल' बेरायनाय जादों हानजा सुरनायाव फैदों खेबसे हानजा सुरनायाव ओमफ्राय दा एसेबो नायखाया जोंखौ बोरैबाथार नांगौ जाहैबाय मालाबा बिसिनि न'आव हाबहैफेरदों हाबहैनाया सेल्फ हेल्प ग्रुपनि नामै खननै खनथामसो थांनाय जाबाय जोङो बेनाव जों दा ग्रुप 3 मोनाखै आरो बे लाइमुथि एरियायाव जोंनिया रैखाथि ग्रुप बे माखासेफोरना बारा आं मिथिजोबा दासिमबो जों मोनाखै आरो बेखौ जों ल'नल' मोनदों 1.5 लाख ग्रुपनिफ्राय जेरावखि लेंहरा ज' हानजा थाङो जोङो बिराद खस्थ' खालायनानै होमब्लाबो जों दासिमबो सुबिदाखौनो मोनाखै सारमोननिफ्राय लामाबा होआखै जोंनो दाबो स्कुल हान्थिनो थाखाय जा गोजान थांनांगौ फिसा फिसौ लालायनानै सान्दुं सारमोनहा अननानै सुबिदाखौ होनो हागोन जोंखौ दै बानायावथ' फिसाफ्रानो दालाङाव थाबथालाबायनानै हाबबावलासो गारबाय मोननोसै होनो गैया हरा माथो गारि मथर लानानै एसे एनै सलायहोनो फिसाफोरखौबो जों मोनाखै आरो दाबो बिदि जानानै दं सुबिदा गैया दा नोंसोरो दा मा खावलायनो सानगोन सरकारा माबा मोनसे सरकारा मा बेबस्था खालामहरो जोंनो बेखौ एसे लुबैयो आरो सारमोननिसिम जोंनो लामा नांगौ दालां दुलां नांगौ जोंना मेन जोंबो नाङा गावसोरनो बानायनानै होफैबानो जों जेबो नङा आरो जों जानोबो गोसो जाया जोंहा गसंनानै थानो थाखाय जायगानि मानि सुबिदा फारफ्रामनिफ्रायबो जायगा नांथारगौ मिथिङाव लिंहरबा थाङोना थाङा नोंसोरलाय थाङो सोरनि मिथिं लिंहरो ओरैनो मिथिङा सोरनि मिथिंफ्रा बे सार प्रमदमोननि ओरै मानिबा जानायाव जों थाङो आरोखि जेरावखि लिंहरा थाङो जों थाङो थेवबो नोंसोरनि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ सोनानै होफैयासै जागोनल' होनो सोगोनल' होनो जों मोनाखै आरो मोनफैयाखै 20,000 मोननो होननायखौबो मोनाखै जों बेसेबां हाजार 20,000 25,000 मोननो होनो 25,000 मोनाखै नोंसोरनि बे एरियायावहाय सेल्फ हेल्प ग्रुपआव मोनबेसे दं जोंनिया 10 दं 10 बै गोजामफोरना 12 जोंना 10 गोजामफोरना औ गोजामबो दङना गोजामबो दं बिसोरो मोनफ्रामजोब्बाय गासैबो बिसोर मोनजोब्बाय बेसेबां मोनदों बिसोरो बुरजा मोनबाय गोदोनिफ्रायनो 12थाया ओमफ्राय जों मोनाखै आरो जोंनि ग्रुपआ 6था ना बेसेबां मोनबाय दां 25खौ मिथिङाव बहा लिंहरो ओरैनो बिदिनो गोजानफ्राव लेंहरबा जों बुरै मानसि सोरबा फिसा गोनाङा थांनो हाद्राया ओमफ्राय खाथि खालायावथ' अरन'बोथ' थाङो जोङो थांबाय थायो थाङो हौवा हिनजाव मिथिं लिङा मानो थाङो आरो औ बे प्रमदमोननियावनो थांजोबो जों सार फेरेंगामोननि लेंहरनायाव मानि न'मोन बे थांनाय बोसोराव बैसागआव बारहुंखा जों न'आव गुरलांदोंमोन ना लिसलांबाय गैया जोंथिंहाय न'आ हाखु दाखु बानायबाय नालाय माथो गैयानो होननानै बायाखैनो होननानै जोंखौ खेबासैबो लाङासैबो बेबायदि जादों सोरमोन बिलाय बे लाइमुथिनिनो मा नाममोनलाय बिसोरो मेम्बार गावसिनिथिंल' खेबबाय जोंथिं ओरै हिन्दुफोरथिं गैया बेबायदि जादों आरो माथो गैयानो होननानै सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंसोर मोनदोंना मोनाखै माखौ दाथ' फैसा होगासिनो दं 75,000 बेखौथ' गैया मोनगोनल' होनो दाबो खेनसेबो गैया मोनाखै दावथियाव नोंसोर थाङानदां थाङो लेंहरबानो थाङो क'क्राझार गोजान नै दाख्लैबो थांदों आरो लाइमुथियावथ' फैग्राफ्राबो थाङो जों ग्रुपैनो सासेबो दस्रानि ग्रुपआ फैयाबाबो जों थांसै नोंसोर सेल्फ हेल्प ग्रुप नामा मा नाम रैखाथि सेल्फ हेल्प ग्रुप 1 नं लाइजौगुरिनि